एक्सग्रेसिया मोनग्राफोरनिफ्राय 50,000 दा डनेसन खांनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनिफ्राय खबर हरगासिनो दङ, जोंनिसिम सफैदों। जोंनि बर' समाजाव ओरैबायदि जाख्लग्रा दानब दंसै, हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय नखरफोरखौ थेनो नागारले। मा एसे लाजिथावथाव बाथ्रा जोंनि हारिनि थाखाय। जोंनि हारियाव दे बेफोरबायदि सुबुं दङ, बेयो जोंनि हारिनि थाखाय मोनसे गिदिर खहा। जाय हारि जौगानाय, समाज दानाय, मोजां गोग्गो समाज दानायाव जोंनि हारियाव गोबां हेंथा होगासिनो दङ। मुंख्लं जालांनाय एनडिबिफोरा सरकारनिफ्राय 5 लाख राङैहाय अनसुंथाइ मोनदोंमोन। बेनिफ्रायनो माखासे रां लुबैसुला सुबुंफ्रा मुंख्लं जालांनाय एनडिबिफोरनि नखरनिफ्राय गोसोखां खाम्फा लुनायनि मुङावहाय 50,000 रां खांनानै जादों होननानै खोनानो मोन्दों। बेसेबां लाजिथावथाव बाथ्रा। जाय एनडिबिफ्रा हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावलांबाय, बे नखरफोरनिफ्रायनो दिनै रां थगायनानै जानाय सुबुं, ओरैबायदि नेहाथ गोसोनि मानसि। बिदि सुबुङा जोंनि समाजनि थाखाय केन्सार बेराम बायदिसो, जाय समाजखौ जेब्लायबो खैफोदनि लामाजों दैदेननानै लानानै थाङो आरो समाजनि जेब्लायबो गाज्रिखौल' हास्थायो। बे रां खांनानै जानायखौ दिनै बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया दिनै रोखा खालामनानै होदों। बेबायदि सनितपुरथिंजाय खोनानो मोन्दों होननानै बुंदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायब्लानो जाबाय। जों खोनानो मोन्दों जे नैबे मुंख्लं नखरफोरनि जे फैसा लानाय बा 50,000 फैसा लानानै जे गुबुन गुबुन जायगायाव सानजा फारसे सनितपुर साइडथिं बे बेसेबां सैथो? बाथ्राया नंखायद्राय नङा। जोंनिसिम खबर सफैगासिनो दङ जे दाखालिसो होनाय एक्सग्रेसिया, बे एक्सग्रेसिया मोननाय नखरफोरनिफ्राय माखासे मानसिया मुंख्लं खाम्फा लुना होनो होननानै साफ्रोमबो एक्सग्रेसिया मोनग्राफोरनिफ्राय 50,000 दा डनेसन खांनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ, जोंनिसिम सफैदों। गतिके जों नोंथांनि मिडियाजों बे बाथ्राखौ बुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों।